Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथां गासैखौबो डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलाव बे समाव गिबियावनो बरना लाग्रोबावबाय लोगोफोर दा पीएम किसान आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां सफैबावबाय जोंहा दा नोंथांमोनाहाय आबादारिफोराहाय पीएम किसाननि मुङै जायफोराहाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनबाय थायो दा नोंथांमोना 23थि किस्तिनि राङारि अनसुंथाइखौ 2000 रांखौ नैबे दैज्लां बोथोर नोंथांमोना गायनाय फुनाय बहर समावनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आं दाख्लिनि भिडिअआव नोंथांमोननो खिन्थाहरखादोंमोन नोंथांमोननो 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना 20 जुनाव मोनगोन होननानै दा बेवहाय जोंहा नैबे पीएम किसाननि अफिशियेल साइट बिनिफ्राय पीएम इभेन्ट्सनि अफिशियेल साइटआव जोंहा बेवहाय माबा खालामनानै होबाय दे लोगोफोर आपडेट खालामनानै होबाय दा बे डेटआ नै बेवहाय आपडेट जाफैबाय लोगोफोर पीएम किसाननि अफिशियेल साइटआवबो नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय नुदों नोंथांमोनाहाय दा बेवहाय होदों लोगोफोर 9.44 कौटि आबादारिफोराहाय 1880 कौटि रां मोननो हागोन लोगोफोर 9.44 कौटि आबादारिफोरनो 1880 कौटि रां बाजेट खालामबाय दे लोगोफोर पीएम किसाननि मुङैहाय दा नोंथांमोनाहाय 20 जुनाव मोनसिगोन नोंथांमोना माला मोनगोन बेवहाय नै होनाय दंखायो 3:45 बाजियाव नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर बेलासि टाइमाव नोंथांमोननि फैसाखौ सोनाय जासिगोन दे लोगोफोर दा बेखौ मानिफ्राय सोना हरगोन आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाहरनि दा जायगाया जाहैबाय लोगोफोर वेस्ट बेंगलनिफ्राय सोना हरगोन दे लोगोफोर बे फैसाखौहाय ताराकेश्वर हगली होननायनिफ्राय वेस्ट बेंगलनि आन्डारावहाय गोग्लैयो बे वेस्ट बेंगल स्टेटनि आन्डारावहाय दा बिनिफ्राय सोना हरगोन जाहैबाय जानो हागौ बेवहाय लोगोफोर माबा मोनसे प्रग्राम जानो हागौ बेवहाय बे प्रग्रामावहाय जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाहाय फैनो हागौ खोमा दा बिनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय ताराकेश्वर हगली होननायनिफ्राय सोना हरसिगोन जाहैबाय दे लोगोफोर 20 तारिख जुनावहाय 23थि किस्तिनि 2000 रांखौहाय दा बेवहाय नोंथांमोना जायफोरनाहाय केवाईसी फ्रा होआखै जायफोरा केवाईसी होनानै लायाखै नोंथांमोना केवाईसी खौहाय होनानै लाबानो जाबाय केवाईसी होनांगौबा नोंथांमोना होनानै लादो आरो जायफोरना थिगैनो दं नोंथांमोना बे केवाईसी खौ होनांलाया दे लोगोफोर दा नोंथांमोना बे फैसाखौ रांखौ नोंथांमोना मोननो थाखाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजोंहाय लिंक थानाया गोनांथार दे लोगोफोर नोंथांमोना आधार कार्डजों बेंक एकाउन्टखौ लिंक खालामनानै लाखाथारबानो जाबाय दे लोगोफोर जायफोरना बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैया नोंथांमोना बेखौहाय आधारजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय दा जायफोराहाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैया नोंथांमोना बेंकआव थांनानै आधारजों लिंक खालामनानै लाहैदो दे लोगोफोर फैसा हाबनायनि सिगां नोंथांमोना दा जोंहा जायखिजाया गभर्नमेन्ट स्किम्सनि राङारि अनसुंथायानो जाया मानो लोगोफोर जोंना फैसायाहाय माबाजों हाबो नालाय लोगोफोर नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार डीबीटी नि जोहै जोंहा फैसाखौ सोना हरो नालाय लोगोफोर जाय एकाउन्टआ आधारजों लिंक दं बे एकाउन्टआवसो सोना हरनाय जायो नालाय लोगोफोर फैसाखौ बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानाया जोबोद गोनांथार दे लोगोफोर दा आं बे एसेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननो लाबोनानै आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनायदो आरो फ्रायानो गासिबो मिन्थिखाबायानो जानांगौ लोगोफोर फैसाखौहाय 20 जुनाव मोनसिगोन होननानै 23 किस्तिनि पीएम किसाननि राङारि अनसुंथाइ 2000 रांखौहाय दे लोगोफोर नोंथांमोनाहाय बेलासि समावहाय 20 तारिखआव नोंथांमोना बे मासनि 20 तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर दा बारा गोबाव सम गैला जोंहा सानसे साननैल' सम दंसै नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बारा गोबाव समाय नेनांला दा नैबे नोंथांमोना दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बायनाय फुनाय बहर सम बोथोरावनो नोंथांमोना मोनसिगोन दा जोबोद मोजां आबादारिफोरनि थाखाय आबाद मावग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो दा जोबोद मोजां खौरां बे लोगोफोर लेटेस्ट नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां गोजोनथाव रादाब दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय गायनाय फुनायाव एसेब्लाबो नोंथांमोना बे 2000ब्लाबो नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोनोब्ला नोंथांमोना गायनाय फुनायनि नोंथांमोना एसेब्लाबो नोंथांमोना हेफाजाब मोननो हासिगोन लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जासिगोन दे लोगोफोर दा नोंथांमोना चेनेलखौ नायनानै नोंथांमोना गालांल' लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना जाहाथे फिउचारावबो गोदान इम्परटेन्ट लेटेस्ट बेबायदिनो लन स्किम्स राङारि अनसुंथाइ इडुकेसन नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो लोगोफोर बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ यू ऑल